खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना इउक्रेन रासिया वारनि जोबोर गुसुं आपडेट लानानै फैलायबाय जानो हागौ नोंथांमोना बे इउक्रेन रासिया वारनि आपडेटखौ मिथिनो थाखाय हांखुर जानानै दंमोन नाथाय नोंथांमोना माखासे दावहानि जि बिनाश लीला जोबस्रांनाय लीला बेखौथ आं खिन्थानाय नङा बेबायदि जोबस्रांनाय लीलाखौ बेसेबां खिन्थानो जाबायदि अबस्था जादों नोंथांमोना मिथिगौ जे मोनसे हादरखौ जेब्ला बबेबा मोनसे हादरा गाग्लोबोबा बै हादरनि सिङाव बै गुबुन सुथुर हादरनि आर्मिया हाबनानै जुदि एटाक खालामबा मा जानो हागौ माखासेयाथ निउसावनो फैखानाय नङा हाजार हाजार बहुत हाजार मानसि थैबाय नाथाय निउसाव बेफोर फैनाय नङा एसेबां बिल्डिं न' बां बिल्डिं स्काई स्क्रेपारफोरा बरबाद जादों बेवहाय बेसेबां मानसि थैदों बेनि जानो सोरबा हिसाब होनो हागोन थारैनो हाया हिसाबाव फैयो 1000 2000 मानसि थैबाय नाथाय बियो जोबोर खम बिनिख्रुइ बांसिन मानसिया जिउ जोबबाय आं बुंगोन दिनै कियेभ सिटीनिनो मोनसे टाउन बोरोदयंकायाव रासियान आर्टिलारि मिसाइल एटाक खालामनाय नुनो मोनदों निउसाव बे जाहैबाय मा मोनसे फिसा टाउन आरो एटाका जादों मानसि थानाय एरियायाव बोरोदयंकानि मानसि थानाय एरियायाव आबादी थानाय एरियायाव एटाक जादों न' बां बिल्डिं गासैबो बायजोबदों आरो सासे मन्थ्रिया इउक्रेननि सरकारनि सासे मन्थ्रिया नायगिदिंहैदों बेवहाय थांनानै आरो माखासे आर्मि बिथांमोना रैखाथि हानजाफोरा मा खालामदों माखासे बेबायदि बायला जिला जानायफोरखौ बेबायदि माल बुस्थु जेरैनो बिरथिंना गोलैथिंना थानायफोरखौ खनथुमदों बुथुमदों साब सिखोन खालामदों बेबायदि नुनो मोनदों आरो अर नांनाय जायगाफोरथिं अरबो खोमोरनाय नुनो मोनदों स' बेबायदि जोबस्रांनाय लीला बेबायदिनो माखासे टाउन खार्किभ मरिउपल सिटीखौथ' सेनो थाखाय रासियान आर्मिफ्रा गोख्रोंनि सायाव गोख्रों दावहा नांदों आरो बेवहाय चेचनियान फर्सफोरखौबो बाहायदों बेबायदि मिथिनो मोनदों बेबायदिनो लुहान्सकनि माखासे एरियाखौ रासियान फर्सफोरा एटाक खालामगासिनो थादों खारन लुहान्सखौ उदां हादर फोसावखादों रासिया गिबियावनो उदां हादर फोसावखांनायनि उनावसो एटाक खालामनाय जादों इउक्रेनाव नङा होमबा स' लुहान्सखौ मोनसे उदां हादर हिसाबै फोसावदों बेनिखायनो इउक्रेनखौ खावनायाव बाहागो खालामनो थाखाय सोखावनायनि टारगेटजों रासिया जुद्ध नांगासिनो थादों दासिम दिनै दावहानि बे 45थि सानाव एबा 46थि सानावनो हाबैबाय होनबाबो गोरोन्थि जानाय नङा बे सानाव ग्रेट ब्रिटेना माखासे हाथियारनि मदद हरनो थाखाय राजि जादों इउक्रेननो बिथांमोना 100 मिलियन पाउन्डनि हाथियार साज' सामान मुवा बेसाद माने दावहानि मुवा बेसाद हाथियार हरनो थाखाय राजि जादों इउक्रेननो आरो लोगोसे मोनसे आर्मार्ड भेहिकल ब्रिटेननि मोनसे आर्मार्ड भेहिकल जाय भेहिकला ग्रेनेडनि एटाकआवबो जेबो जाया आईडी एटाकआवबो जेबो जाया मेसिन गानजों साजायफबनाय ग्रेनेड लान्सारजों साजायफबनाय बे आर्मार्ड भेहिकलनि मुङानो जाहैबाय मा नास्टिफ 23 टननि मोनसे भेहिकल बेयो आईडी ब्लास्टआवबो जेबो जाया बेयो ग्रेनेडजों एटाक खालामनायावबो जेबो जाया बेयो बे आर्मार्ड भेहिकला आरो बेबायदि भेहिकलखौ हरनो थाखाय इउक्रेननो राजि जाबाय ग्रेट ब्रिटेना बोरिस जनसन बिथाङा गावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ फोसावदों दिनै आरो बेखिनि समावनो स्ल'भेकिया हादराबो S-300 एयार मिसाइल डिफेन्स सिस्टेमखौ हरनो थाखाय राजि जाबाय इउक्रेननो इउक्रेना S-300 मिसाइल सिस्टेमा दंखायो जेब्ला USSRआ बायाखैमोन बै समाव गासै इउक्रेनाबो रासियानि बाहागोमोन जेब्ला USSRआ बायलांदोंमोन बै समाव इउक्रेना माखासे बेबायदि एयार डिफेन्स सिस्टेमखौ मोनखादोंमोन बै समाव बेनिखायनो बै S-300 एयार डिफेन्स सिस्टेमखौ दाथ' दावहायाव बाहायबावदों नाथाय मोनफा मोननै रासियान आर्मिफोरा रासियान एयारफर्सआ फोजोबस्रांलांबायबो थादों आरो बेखिनि समावनो स्ल'भेकियायाबो आरोबाव बिथांमोननो बेबायदि S-300 एयार डिफेन्स मिसाइल सिस्टेमखौ हरनो थाखाय राजि जाबाय आरो बेनि सोलायै USA पेट्रियट एयार डिफेन्स मिसाइल सिस्टेमखौ स्ल'भेकियायाव तैनात खालामनो थाखाय हरनो थाखाय राजि बाथ्राखौ नोंथांमोना सानना नाय S-300 मिसाइल सिस्टेमा जाबाय मोनसे समाव USSRनिमोन आरो जेब्ला रासिया दा हारसिं जाबाय USSRआ बायलांनानै बै समाव माने दानाव मोनदोंमोन मा बिफानि सम्पतिखौ मोननाय होनना बुङो बै बिफानि बै सम्पतिखौनो फिन दिनै रासियानि हेंथायै बाहायगोन बेबायदि बुंनांसिगोन नोंथांमोना बेखौबो सानना नाय USA पेट्रियट एयार डिफेन्स सिस्टेमखौ स्ल'भेकियायाव तैनात खालामनाया मा बुजायो नोंथांमोना सानना नाय थारैनो USAनि जि माखासे प्लेन पलिसि बेयो लासै लासै साक्सेस जालांबाय थादों माने नोंथांमोना बेखौ बुजिना ला बे दावहाखौ जेसेबां हायो गोलाव खालामनो नाजादों जेसेबां गोलाव जागोन बेबायदिनो रासियानि आर्मिफोरनि मरेला डाउन जालांगोन आरो रासियानि माखासे हाथियारफोरा बरबाद जालांबाय थागोन इक'नमिकेलि उइक जालांबाय थागोन जेसेबां गोलाव दावहाखौ फोलावनो हायो अब्ला रासिया हारसिंनो सारेन्डार खालामनानै बे जायगानिफ्राय थांनांगोन जेब्लासिम रासियानि आखायाव हाथियार दं गोहो दं रांखान्थि बोलो दं अब्लासिम रासियाखौ रावबो फेजेननो हाया बे बाथ्राया अराय सैथो बेनिखायनो रासियाखौ फेजेननोब्ला दावहाखौ फोलावनांगोन आरो इउक्रेना बेखौनो लुबैदों जेसेबां गोलाव खालामनो हायो नांगौ इउक्रेना बरबादानो जालांथों थेवब्लाबो
रासियाखौ जुदि फेजेननो गोनांबा दावहाखौ गोलाव खालामनांगोन बेनो जाबाय प्लेनिं बेनो जाबाय पलिसि बेनो जाबाय सोनाबनि हादरफोरनिबो पलिसि इउक्रेननिबो पलिसि बेनिखायनो इउक्रेना लाजिया फांजिया गुबुन गुबुन हादरनियाव मदद बिनाय सानफ्रोमबो नोंथांमोना नुगासिनो थादों थारैनो दावहाया गोलाव जायोबा मोनसे समाव रासिया बेनिफ्राय थांनांगोन बेखौ आं खिन्थु फोथायो दिनै नुनो मोनदों इउक्रेननि फार्स्ट लेडि ओलेना जेलेन्स्का बा जेलेन्स्कीबो बुंजागोन नामा बिथाङा नेटो सोनाबनि हादर आरो इउएसए खौ मोनसे ब्लेम खालामदों जे इउएसए आरो सोनाबनि हादरफोरनि बेबायदि गावसोरनि लाबालाबखौ मुलाम्फाखौ नायनानै नो फ्लाइ जन फोसावैयानो इउक्रेनखौ दिनै बेबायदि फोजोबस्रांनाय जाहोबाय जोबस्रांनायखौ लाबोबाय बेबायदि बुंदों माने इउएसए नि सायाव ब्लेम खालामदों नेटोनि सायाव ब्लेम खालामदों सोनाबनि हादरफोरनि सायाव ब्लेम खालामदों बिथाङा जाबाय इउक्रेननि फार्स्ट लेडि ओलेना जेलेन्स्का एबा जेलेन्स्की बिथाङा जाबाय bolodymir जेलेन्स्कीनि बिसि बिथांजोनि बुंनाय बादिब्ला जुदि नो फ्लाइ जन फोसावोमोनबा रासिया बेबायदि एटाक खालामनो हानाय नङामोन जुदि नो फ्लाइ जन फोसावनायमोनबा इउक्रेननि अख्राङाव बा इउक्रेननि स्पेसआव एयार स्पेसआव अब्ला थारैनो रासिया बेबायदि फोजोबस्रांनाय लीला इनफ्रास्ट्राक्चार बरबाद बा बेबायदि मानसि बुथारग्लुंनाय बेबायदिखौ खालामनो हानाय नङामोन मैयानिफ्राय मोनसे निउसआ खिन्थु जोबोर ट्रेन्ड जागासिनो दं ब्लाडिमिर पुतिन बिथांनि बडिगार्डनि लोगोआव मोनसे निउक्लियार ब्रिफकेस नुनाय जादों जे ब्लाडिमिर पुतिन बिथाङा गावनि सासे आंगोथार जोबोर माने खाथि सोमोन्दो थानाय सासे राजनेतानि थैनायखौ श्रद्धांजलि होनो थाखाय जोबथा बिदाय होनो थाखाय बिबार बावनो फैनायाव बिथांनि बडिगार्डनि लोगोआव निउक्लियार ब्रिफकेसखौ नुनो मोननाय जादों नोंथांमोना सानदों व्हाट इज निउक्लियार ब्रिफकेस मा निउक्लियार ब्रिफकेसआ मा बेथ' जोबोर गिदिर मोनसे सेक्रेट बेखौ पाब्लिक डोमाइनआव लाबोनाय जानाय मुवा नङा बे जाबाय निउक्लियार एटाक खालामनो थाखाय बा निउक्लियार फोर्सफोरखौ बा निउक्लियार फोर्सनि बा निउक्लियार एटाक खालामनो थाखाय जायफोर सुबुंफोरा बिबानाव थायो बै सुबुंफोरनि गेजेराव मोनसे कमान्ड सिस्टेम बा कमिउनिकेशन खालामनो थाखाय बे निउक्लियार ब्रिफकेसआव गासैबो सुबिदा दं आरो बेयो अरायबो बै हादरनि हादर गाहायनि खाथियाव थायो जेनेरेलि रासियानि बे निउक्लियार ब्रिफकेसखौ सेजेट एबा सेगेट बिदिबो बुंजागोन जानो हागौ CHEGET सेजेट बे मोनसे कोड नेम काबार्डिनो बाल्कारिया बे जायगानि खाथियाव थानाय माउन्ट सेगेट बा माउन्ट सेजेट बे हाजोनि मुङाव दोनदों बेखौ बुंनो थाङोब्ला रासियानि जि स्ट्रेटेजिक निउक्लियार फोर्स बेखौ कमान्ड आरो कन्ट्रोल खालामनायनि मोनसे बेयो अटोमेटिक सिस्टेम बे ब्रिफकेसआव थायो बे ब्रिफकेसनि सिङाव माखासे कोड थायो आरो बे कोडखौ मात्र सासे बा सानैल' मानसिया मिथिगो जानो हागौ हादरगिरि बिथाङा मिथिगो बेखौ ब्लाडिमिर पुतिन बिथाङा मिथिगो आरो सोरबा बेबायदिनो निउक्लियार फोर्सखौ सामलायग्रा मानसिया मिथिनो हागौ बे बाथ्राफोरा पाब्लिक डोमाइनआव गैया आरो रासियानि जा स्ट्रेटेजिक निउक्लियार फोर्स बेखौ काजबेक होनना बुङो जर्जियानि खाथियाव थानाय माउन्ट काजबेकनि मुङाव दोनदो बेखौ कोड नेम बेफोर मोनफा मोनफा रासियानि जि स्ट्रेटेजिक निउक्लियार फोर्स बेखौ काजबेक होननानै बुङो बेबायदिनो इउएसए नियाबो थायो मोनसे निउक्लियार ब्रिफकेस आसलते निउक्लियार ब्रिफकेसनि जायगायाव बेखौ निउक्लियार फुटबल होननानै बुङो जानांगौ इउएसए निखौ निउक्लियार फुटबल होननासो बांसिन बुङो मोनसे ब्रिफकेस बेयो आसलते मोनसे मना बेयो बे ब्रिफकेसआवनो गासैबो कमान्ड सिस्टेमा थायो जे निउक्लियार एटाकखौ माबायदि खालामनांगोन निउक्लियार बमफोरखौ माबोरै एटम बम हाइड्रोजेन बमफोरखौ माबोरै माबे मिसाइलजों बबे जायगायाव बोरै गावहरनांगौ बेनि गासैबो कमान्ड सिस्टेम बेवहायनो थायो बेबायदि मिथिनो मोननाय जादों अबयसे बे बाथ्राफोरा जोबोर सिक्रेट बेनो बेखौ बेवहाय इउटिउब भिडिअ बुंनाया मोजां जानाय नङा मिथिनाय बादिब्ला इन्डियायाव बेबायदि निउक्लियार ब्रिफकेस बा फुटबल गैया इन्डियानिया एसे डिफरेन्ट टाइपनि निउक्लियार एटाक खालामनायनि सिस्टेमा पाकिस्तानावबो मिथिनाय जायाखै इउनाइटेड किंडमावबो दंना गैया मिथिनाय जायाखै चाइनायावबो दंना गैया थिग मिथिनाय जायाखै बेफोर जोबोर सिक्रेट बेफोर बाथ्राफोरा आरो बेबायदिनो नर्थ करियानिया मा मिथिया फ्रान्सआव मिथिनाय बादिब्ला बेबायदि निउक्लियार ब्रिफकेस गैया थारैनो ब्लाडिमिर पुतिन बिथांनि बडिगार्डनि लोगोआव बेबायदि निउक्लियार ब्रिफकेस एबा निउक्लियार फुटबल नुनाया मा बुजायो पलिटिक्सबो जानो हागौ बे मोनसे पोस्टारिंबो जानो हागौ बा सिगिनायबो जानो हागौ बुहुमनि हादरफोरखौ सिगिनायबो जानो हागौ थारैनो बांद्राय जुदि मानिया मोनोबा जाया मोनोबा रासिया निउक्लियार बमजों एटाकबो खालामनो हागौ बेबायदि मोनसे सिगिनाय धमकिबो जानो हागौ पोस्टारिं माने श' खालामनानै निउक्लियार ब्रिफकेसखौ दिन्थिनानै सिगिनोबो हागौ इउएसए खौ सिगिनोबो हागौ नेट' कान्ट्रिसफोरखौ सिगिनोबो हागौ पोस्टारिंबो जानो हागौ बेबायदि जानो हागौ जिखुनु जानो हागौ नङाबा बेबायदि निउक्लियार ब्रिफकेसखौ दिन्थिनायनि मा कारन दं बिथांमोना थारैनो बबेबा भिडिअ खिन्थाबोदोंमोन मा गावनि न'खरखौ साइबेरियानि ओरैबायदि मोनसे निउक्लियार बांकाराव जेराव निउक्लियार बमजों एटाक खालामबाबो जेबो जाया बेबायदि निउक्लियार बांकाराव शिफ्ट खालामदों बेबायदि नोंथांमोना बुंदोंमोन आरो मोनसे निउसखौ मोन्दोंमोन साननै सानथाम सिगां जे स्वीडेनाव रासियानि 4 जेट फाइटार हाबहैदोंमोन बिसोरनि स्वीडेननि एयार स्पेसआव
मोनब्रै जेट फाइटार हाबैदोंमोन आरो बेवहाय निउक्लियार बम्ब दंमोननो बेबायदि मोनसे निउस मोनदोंमोन प्रपेगेन्डाबो जानो हागौ सिगिनो थाखाय नोंथांमोना बेखौबो खिन्थादोंमोन जे निउक्लियार फोर्सखौ हाई एलार्टआव रासिया लाखिदों बेबायदि नोंथांमोना मोनसे समाव बुंदोंमोन दिनै आं नोंथांमोननो खिन्थादों मा निउक्लियार ब्रिफकेस गावनि बडिगार्डनि लोगोआव थानाय स' बेबायदि मोनब्रै जाथाया थारैनो मोनसे प्रेसार होनाय जानो हागौ नेट'खौ सिगिनो थाखाय इउएसए खौ सिगिनो थाखाय बेबायदि मोनसे पोस्टारिंबो जानो हागौ थारैनो नोंथांमोना निउक्लियार ब्रिफकेसआ मा मिथिबाय जुदि नोंथांमोना थारैनो माबा मोनसे जुदि नलेज मोनदोंबा बे भिडिअनि गेजेरजों प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम खुलुमबाय।